आरिमु आरो हारिमु बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय बे समाव मोनसे गोजोनथाव रादाब। रायजो सरकारा पेन्सनखौ लानानै मोनसे गोनांथार रादाब फोसावनानै होदों। रायजो सरकारा सावथुन मुलुगाव खामानि मावग्राफोरनि थाखाय पेन्सन फोसावनानै होदों। बे पेन्सननि मुङानो जादों शिल्पि पेन्सन। शिल्पि पेन्सन होननानै बुङोब्ला जायफोर सुबुंफ्रा रायजोनि आरिमु आरो हारिमु बिथिङाव जर'खायै बिहोमा होदों, बैफोर सुबुंफोरखौ बिमुंजों मान बावनायजों लोगोसे राङारि अनसुंथाइ होनो फोसावदों। गोसो गुदुं आर्टिस्टफ्रा रांखान्थियारि बोसोर 2024निफ्राय 25आव शिल्पि पेन्सनखौ एप्लाइ खालामनो हासिगोन। नोंथांमोना दिनैनिफ्राय बे पेन्सनखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय www.directorculture.assam.gov.in आव हाबनानै नोंथांमोना गोख्रैनो एप्लाइ खालामनो हासिगोन। www.silpipensionmanasam.com आवबो नोंथांमोना शिल्पि पेन्सनखौ एप्लाइ खालामनो हागोन। शिल्पि पेन्सनखौ मोननो 15 अक्ट'बरनि गेजेराव नोंथांमोना एप्लाइ खालामथारनांगोन। नोंथांमोना 8822638011 नाम्बाराव फन खालामनानै नोंथांमोना बे पेन्सन खान्थिनि सायाव आबुङै मिथिनानै लानो हागोन। मख'नो गोनांदि देहायारि लोरबां आर्टिस्टफोरखौ शिल्पि पेन्सनखौ एप्लाइ खालामनायाव जर'खायै मदद होनायबो जागोन। आरिमु आरो हारिमु बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय बे समाव मोनसे गोजोनथाव रादाब। रायजो सरकारा पेन्सनखौ लानानै मोनसे गोनांथार रादाब फोसावनानै होदों। रायजो सरकारा सावथुन मुलुगाव खामानि मावग्राफोरनि थाखाय पेन्सन फोसावनानै होदों। बे पेन्सननि मुङानो जादों शिल्पि पेन्सन। शिल्पि पेन्सन होननानै बुङोब्ला जायफोर सुबुंफ्रा रायजोनि आरिमु आरो हारिमु बिथिङाव जर'खायै बिहोमा होदों, बैफोर सुबुंफोरखौ बिमुंजों मान बावनायजों लोगोसे राङारि अनसुंथाइ होनो फोसावदों। गोसो गुदुं आर्टिस्टफ्रा रांखान्थियारि बोसोर 2024निफ्राय 25आव शिल्पि पेन्सनखौ एप्लाइ खालामनो हासिगोन। नोंथांमोना दिनैनिफ्राय बे पेन्सनखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय www.directorculture.assam.gov.in आव हाबनानै नोंथांमोना गोख्रैनो एप्लाइ खालामनो हासिगोन। www.silpipensionmanasam.com आवबो नोंथांमोना शिल्पि पेन्सनखौ एप्लाइ खालामनो हागोन। शिल्पि पेन्सनखौ मोननो 15 अक्ट'बरनि गेजेराव नोंथांमोना एप्लाइ खालामथारनांगोन। नोंथांमोना 8822638011 नाम्बाराव फन खालामनानै नोंथांमोना बे पेन्सन खान्थिनि सायाव आबुङै मिथिनानै लानो हागोन। मख'नो गोनांदि देहायारि लोरबां आर्टिस्टफोरखौ शिल्पि पेन्सनखौ एप्लाइ खालामनायाव जर'खायै मदद होनायबो जागोन।